बिराद मोजां बिउटिफुल सिगां फैनायनिफ्राय दा साबसिन जानानै दं आरोना गोसो होनाय गोसो लानाय नंखाय नङा बे जिउआ गोसो दरसि दरसि मोनो नोंखौ दसे नुवाब्लानो सा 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 गा रे सा सा रे सा गा सा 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 गा रे सा सा रे सा गोसो होनाय गोसो लानाय नंखाय नङा बे जिउआ गोसो दरसि दरसि मोनो नोङो दसे गैयाब्लानो जानो लोंनो गोसो जालिया बावगारलाङो उन्दुनाय जिरायनाय मानो बिदि जायो गोसोआ हमदां हाया गावखौनो हेलो वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नै लोगोफोर जोङो दायो पार्कआव बेरायनो फैदों आरोना दायो जोङो पार्कआव बेरायनो फैदों नोंथांमोनाबो नायलांखानो हागोन खाथिनि पार्क आं खनसे भिडिअ होखांखाबाय आरोना खनसे बेरायफैखांबाय आङो दिनैजों सेकेन्ड टाइम ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन आरोना दायो देखायलांसै आङो बिराद मोजां गोसोखौ थान्दा मोनो आरोना पार्कआव फैयोब्लाथाय ओमफ्राय नै ओरैजाय नायनो हागोन बेबायदि फुल खालामनानै दोनदों आरोना बिराद समायना जादों गोसो थोनाय जोंनि इयुन संसारनि सायाव थांनानै जानोसै बिराद सान्दुं दं नालाय बिराद सान्दुं दिनैहाय जोङो सान्दुङावसो फैनाय जाबाय आरोना बेलासियाव फैदों मालाबा बेलासियाव फैगोन र' बेलासियाव भिउखौ नायदों मालाबा खनसे भिडिअ आगार थांखाबाय ओमफ्राय बिनि भिडिअखौबो नायबाय थादो आरोना लोगोफोर बेयो दंबाबो बांद्राय खिलिथ'वाखैमोन दा बांसिन खिलिबाय आरो गोजोन रायजो जानो नोंखौ जुलि लानानैनो थैस' थांस' अरायनि नोंखौ लानानै सिमां सुजुबाय गोजोन रायजो जानो खारफिननो नागिरदों खनसे रिल्स बानायगासिनो दङ लोगोफोर
दा रायलायना होदों मिस साइलेन्ट जाबाय मिस जोंहाजों गाखोदों नै मिस जार्सि आरो मिस सारा आरोना ओमफ्राय मेदामा जोंना खेबगासिनो नै आंना केमेराया फुरलासो जाबाय मुदानदों केमेराया मोजां नङासै जाबाय मानसिफ्राबो होनबा DSLR फट'क लागासिनो आरोना मिसानालाय भिडिअ लायै स्पिकखौनो बावबोलायथारबाय आरो बै दंफां दालायावहाय थानानै गारबाय दासो लायना फैदों नै हारसिं गोजानाव भिडिअ लानानै बावलायथारबाय जोङो Session nih, ya. Ini besok ada. Bisa langsung video. बोहैलांदों